नबसरनियानि कास्ट सार्टिफिकेटआ बोरै केन्सेल जाया एसे आं खोन्थानि आयफा रायजो राजानो समजों गोरोबनानै समयनि दाबिखौ जोङो स्वीकार खालामनानै गनायनानै लानाया मोजां बेवहाय गाज्रि मोननाय दुखु मोननाय सोरजोंबा सोंखारिलायदों बे खारनाव बिपिएफखौ नागारनानै चन्दन ब्रह्मआ लोगोसे गोबां हाजार हाजार जोंहा वुमेन बिपिएफनि चिरां जिल्लानि गाहाय नेहाथारिमोन जोंहा अनजलि बर' बिथाङाबो दाख्लै जों जेला काजलगाव हेडक्वार्टाराव इउपिपिएल दोलोआव फैयो हाजार हाजारनि गेजेराव बिथाङाबो दायथ' लानानै गोबां बाथ्राफोरखौ सिन्था खालामनानै भबिष्यत जोंनि खौसेथि आरो जौगानायनि बाथ्रा आरो दिनैनि अबस्थायाव समया जेखौ जोंखौ थिनदों बेखौ बिथाङाबो दायथ' लानानै ओंखारबोदों बेखौ गाज्रि मोनलायनांगौ लाजि फोलांलायनांगौ जानला मोनला खोथा बाहायनांगौ बे नङा गासिबो खामानि गासिबो खोथाया एसे गोथौ खोथा थायो माखासे बिजिरनानै नायनांगौनि बेवहाय माखासे ओंथि थायो मिनिं अर्थ थायो बे नोजोरजों जों नाय पिसिडिआर दिनै इउपिपिएल थांनाय 2014 सनाव एमपि दारायदोंमोन पिसिडिआरनि केन्डिडेटआ सोरमोन दिनैनि मन्त्रि मानव गेदेर बुरखावगोरा ब्रह्म मानगोनां बिथां 2019आवबो इउपिपिएल हिसाबै एमपि दारायदों बे खोथाया सैथो जेनदों 2014 बिपिएफनिफ्राय आंखौ दारायहोदों आं मन्त्रि हिसाबैनो क'क्राझार बै समावहाय 5 नम्बरमोन दा क'क्राझार लकसभाया 1 नम्बर हल एथिया আগত 5 নম্বৰ আছিল ময়ো বিপিএফৰ হৈ 2014 চনত কোকৰাঝাৰৰ ময়ো এজন কেণ্ডিডেটমोन এমপি কেণ্ডিডেট 2019 आव बिपिएफनि केन्डिडेटआ सोर जाखो मानव गेदेर आब' प्रमिला रानी ब्रह्म मन्त्रि अबस्थायै बिथाङाबो दारायदों आरो इउपिपिएलनिया सोरमोन मानगोनां इउजि ब्रह्म बिपिएफआबो जेनदों इउपिपिएलआबो जेनदों खेबसे खेबसे नङा खेबनै खेबनै बे परिस्थितिया बेमोन जों देरहानो हायाखैमोन मोननैबो राजखान्थि हान्जाया बे सैथो बाथ्राखौ नंगौ बास्तब खोथाखौ जोंहा स्वीकार खालामनानै लानायाव माबा भुल जायो नामा माबा गोरोन्थि जायो नामा जानाय बास्तब घटनाखौ जोङो दोनखुमानाया मोजां ना खोथाखौ खुलायै सावरायनानै होमब्ला जोङो देरहानायनि थाखाय जोंहा सम गैला नामा मोजां समा जोंनि थाखाय फैनाय नंला नामा जों मोजां समखौ नुनाय नंला नामा खोथाया बिदि जानानै गैया होमबा दा नाथाय मोजां समा फैबाय ভাল সময়টো আজি আহিছে আগন্তুক নিৰ্বাচনত 3 লাখতকৈ অধিক ভোটত ইউপিপিএলৰ প্ৰাৰ্থী আমাৰ জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়া ইয়াৰ পৰা জিকি পেলাই দিল্লীত এমপি হিচাপে সমগ্ৰ আমাৰ অঞ্চলৰ সকলো জাতি জনগোষ্ঠী ভাষা ধৰ্মৰ সমস্যা তথা উন্নয়নৰ কথা তেখেতে উপস্থাপন কৰিব পাৰ্লিমেণ্টত এই কথাটো আজি মই বিগত দিনৰ অভিজ্ঞতা যিখিনি পাই আহিছোঁ আজি মই স্পষ্টকৈ এই কথাটো ক'ব পাৰিছোঁ কাৰণ এই গোটেই ঘটনাত মই নিজেও ব্যক্তিগত হিচাপে জড়িত দল হিচাপেও জড়িত গতিকে এই দৃশ্য এই বাস্তৱ এই পৰিস্থিতি এই কথাবিলাক আমি কিয় পাহৰিম এতিয়া কথাটো হ'ল আমি কিয় জিকিব বিচাৰিছোঁ माबे खारनाव जोङो दिनैहाय देरहानो नागिरदों बे खोथाखौ जोंहा साननांगौ दं सावरायनांगौ दं आरो गोथौ बिबिसना बिजिरनानै नायनो दरखार दं दिनैनि देरहानायनि परिस्थितिया मानो फैखो बोरै फैखो दिनै এইবাৰ নিৰ্বাচনত আমাৰ বদলেণ্ড অঞ্চলত बर' অনাবৰৰ যিটো ঢৌ যিটো স্লোগান যিটো লেকচাर এইটো আজি শুনিছে নেকি ক'বাত বহাবা जों खोनादों नामा बर' अनाबर এই নির্বাচনত কোনো রাজনৈতিক দলে बर' অনাবৰ বিষয় লৈ কোনো এটা ইস্যু এটা বিষয় আজি ইয়াত লেকচার মাৰিব পৰা নাই পৰিস্থিতি সৃষ্টি কৰিব পৰা নাই बर' অনাবৰৱা জব্বাই এমপি ইলেকশন তথা বিভিন্ন ইলেকশনত হীৰাচৰণীয়া নৱচৰণীয়া তেখেত আৰু তেখেতৰ দলৰ সহকৰ্মী लोगोफ्रा मा बुङोमोन আমাক জিকাই দিয়ক দিল্লীত যাম বিটিসি চুক্তি বাতিল কৰিম বদলেণ্ড কেনসেল কৰিম
বডলেণ্ড কাউন্সিল অঞ্চলৰ অনাবৰ গাঁও আমি কৰ্তন কৰিম শ্লোগানতো বেলুমন অকল এটাই শ্লোগান আছিল এই শ্লোগান এই শব্দ এই আৱাজ আজি কিয় চুব হ'ল মানুহ सिरि থাকে बियो मोजां ना गाज्रि आइफोर आफाफोर बड'लेण्डनिफ्राय गामि दानख'नो निगिरनाया बे जोंनि थाखाय गनायनो हायै बाथ्रामोन जों मालाबाबो गनायनो हाया खोथाया बे बर' अनाबर জাতি ভাষা ধৰ্ম ভাগ কৰি পেলাই ৰাজনীতি কৰাটো সাম্প্ৰদায়িক ৰাজনীতি বুলি কয় কমিউনেল পলিটিক্স জাতীয় দাঙ্গা কৰি পেলাই ৰাজনীতি কৰি ক্ষমতা দখল কৰাটো সাম্প্ৰদায়িক ৰাজনীতি বুলি কয় এই সাম্প্ৰদায়িক ৰাজনীতি কোনো গোষ্ঠী কোনো ব্যক্তি কোনো ধৰ্মাৱলম্বী ৰাইজৰ কাৰণে কেতিয়াও ভাল মংগল হ'ব নোৱাৰে আৰু এইটো আমি ঘৃণ কৰোঁ আমি নিবিচাৰোঁ কিন্তু সময় তেনেকে পাৰ হৈ গ'ল আজি সময়ৰ পৰিৱৰ্তন আহিছে সময়ৰ পৰিস্থিতিৰ আজি পৰিৱৰ্তন আহিছে এই পৰিৱৰ্তিত পৰিস্থিতিত আমাৰ চিন্তাধাৰাবিলাক আজি আমি হাল হলনি কৰি ল'ব লাগিব ইয়াত বেয়া পোৱা ভাল পোৱা এই কথা নহয় লাজ কৰাৰ কথা নহয় जोङो গাছিবো আমি সকলো একত্ৰিত হৈ পেলাই আমাৰ ভৱিষ্যত আমি স্থিৰ কৰি লোৱাটো আজিৰ সময়ৰ দাবী বিশেষ दा गतिके बे मोनसे मोजां सम जोंनाव फैदों बेखौ जोङो सनानि हुजुग एबा गोल्डन अपरचुनिटि होननानै जों बेखौ लानांगौ बे मोनसे सनानि सुजुग फैदों बेखौ जोङो मोजाङै खाबु खालामनो मोजाङै जों बेखौ बजबनानै लानो बरायनानै लानो जाय समखौ जों नेनानै दंमोन आरो बे समा दिनै मारै फैखो माब्रै फैखो बे खोथाखौबो जोङो गोथौयै बिसार खालाम दिनै एनडिए हिसाबै अल इन्डिया जे शासन बेबस्थायाव दङ मानव गेदेर नरेन्द्र मोदी मानगोनां बिथां प्रधानमन्त्रीनि गेजेरजों दिनै आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथांनि चिफ मिनिस्टारशिपआव जिखिनि रायजोआ दिनै शासन बेबस्थायाव दङ दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बड'लेण्ड एबा काउन्सिला दिनै सोलिगासिनो दङ बहायबो एनडिए दिसपुरावबो एनडिए दिल्लीयावबो एनडिए बे मोनसे मोजां मोनसे बुजाफोरा मोनसे परिबेस फैदों आरो बे परिबेसनि गेजेरजों जोङो दिनैहाय दिल्लीयाव सौहैनायनि लामाया स्पष्ट जादों बे खोथाखौ जों स्वीकार खालामनांगोन आं ओंखायनो दहाय आमगुरियावबो बुंबाय खैलामैलायावबो बुंबाय जोंनि मानगोनां बे हानिफ्राय गोबाव सम एमसिएलए इएम जाबोनाय आंनिनो फंबाय जेम्स बसुमतारी बिथांखौबो आं दिनै राजुवा भाबै खावलायदों फैगौ समा दिनैहाय बिपिएफ हिसाबै पुनर फैगौ समाव दिनैनि एमपि इलेक्शननि खोथाखौ बाद होदो फैगौ बिटिसि इलेक्शनखौबो बिपिएफ हिसाबै सासेबो एमसिएलएबो देरहानो हाया काउन्सिलबो सालायनो हाया बे समनि थिननाय समयनि दाबि परिस्थितिनि बे दिनैनि अबस्था बहाय नों बोलो होबा जाया हारसिङै नोङो खुथार परिश्रम खालामबाबो जाया बे जाग्रा जिनिस नंला बेखायनो बिथाङाबो रायजो राजानि गेजेराव सासे गोख्रों व्यक्ति बिथाङाबो जों ज' थालायनानै आरोबाव निसिमा ओनसोलनि जौगानायखौ साबसिन जाहाथे खालामनो हायो जों बेखौ गोसो सिंनिफ्राय हास्थायो लुबैनाय हास्थायनाय खावलायनाया गाज्रि नामा आइफोर आफाफोर खारन जेम्स बसुमतारी भाइनि फंबायनि न'आ बेवहायनो थार नङा होमबा जों बेखौ मालाबाबो गाज्रि नुवाखै जेसे हायो गाव परिश्रम खालामदों आइ आफा रायजो राजाखौ सिबिनो हास्थायदों सेस्था खालामदों बेथ' बास्तब सैथो खोथा मावनायाव दांनायाव भुल प्रान्थि एसे एनै गोरोन्थिया जायो हास्लाबजोबैया जायो बे खोथाखौ जों बयबो कनसिडार खालामलायो गनायलायो दा खोथाया जाहैबाय जोङो खौसे गसंनायनि गोख्रों जानायनि दिनै सम फैदों बेवहाय नों हारसिं सोरबा सानबा जाया बिपिएफनि थाखाय फैगौ समा गैला बे सम्भब नंला बे जाग्रा नंला जाला बे खोथाखौसो जों बयबो रियेलाइजेसन एबा गनायलायनांगौ बेखौ गनायनांगौ सोरबा जुदि इउपिपिएलआव फैनो थाखाय उसुबिदा मोननाय जादोंब्ला बोरै हाबहैनोब्रा सिङाव बोरै थानो लासिं बोरैहाय एथ'ग्राब बै समावहाय नांलायबोबाय जुजिलायबोबाय दा बोरै बिदि ज' जाहैनांगौ जाखो लासिंसिं बेवहाय लाजिनायनि खोथा नङा जोंनि खौसेथिनि सार्थआव जों बेफोरखौ बावनांगौ जेबो साननो नाङा
दा दिनै 12 तारिखआव जइन जानायनि उनावहाय आङो UPPL हिसाबै रायजो राजाखौ भबिष्यत खौसेथि एबा जौगानायनि थाखाय जिखिनि सिन्ताधारा खालामनायाव बाहागो लाफादों मेल मिटिङाव बाहागो लानानै खावलायदों बाथ्रा बुंदों बहायथ' आं जेबो उसुबिदा मोनाखै बहाय खुनु माबा मोनसे दिदाबद उसुबिदा मोननाय जेबो फैयाखै खारन नोंहा व्यक्ति स्वार्थखौ लानानै नों जुदि जड़ित जायोब्ला बहाय गिल्टी फिलिं थायो गावखौनो भुल गोरोन्थि मोनो खोथा बुंनायफ्रा सोथोयो थाबथायो आंनाव मानो थाबथानो खारन UPPL आव फैनानै MLA जानाय BTC आव इलेक्शन दारायनाय MP जानाय बे उद्देश्य आं फैयाखै आरो उद्देश्य आंना बेमोनब्ला सोरबा गाज्रि बुंसिगोन नामा सोरबा आंखौ समालोचना खालामगोन नामा सोरबा मामा गाज्रि खोथा बुंगोन नामा बे खोथाया आंनाव मोनसे गोसोआव दुर्बलता थागौमोन आंनाव व्यक्ति स्वार्थनि थाखाय आं जिहेतु जड़ित जायाखै खौसे जानो आं जिहेतु फैदों मानि थाखाय समग्र जोंनि ओनसोलनि रायजो राजानि स्वार्थनि थाखाय व्यक्ति स्वार्थ आंहा गैया होमबा आंहा दुर्बलता मोननाय लाजिनाय उसुबिदा मोननायबो जेबो गैया बिसो दा बेफोर बाथ्राफोरखौ जोङो फोसावलायदो बुंलायदो आरो जों थाबथा होलायनोबो नाङा दिनैसो मानो फैदों आवगायाव फैयाखै बिदिबो जों बुंलायना खारन नोंबो हारसिं हाया आंबो हारसिं हाया हिसाबनि काजखौथ' आं बुंबायना थांनाय बोथोराव जों मा हाखो जों मा हादिया हिसाबानो गैया खबरानो गैया खुनु पस्टारबो गैया मिटिंबो गैया गारिबो सालाया माब्रै फैखो नबसरनिया हिरासरनिया आसरित आरो बेबो मार्जिना बेसेबांमोन मिथिगौ जों साब्रै जि दारायदों साब्रैनिखौ ज' खालामनानै मोनसे जायगायाव दोनदो बेखौ बिट बराबर खालामनानै 2.5 लाखनि बारा भटआव हिरासरनिया नबसरनिया देरहादों आसरित बे गोरलै बाथ्रा नङा बेयो ओंखायनो जों जिनिसफोरखौ एसे सिरियास जानांगोन एसे मोजाङै जोंनि गेजेराव एसे गोरोबलायनाय एबा बुजाफरा खालामनो हानाय परिबेसखौ जोंहा लाबोनांगोन बे थांनाय खोथाफोरखौ आसि थुयै बुंलायनानै जेबो लाब जाया नबसरनियानि कास्ट सार्टिफिकेटआ बोरै केन्सेल जाया एसे आं खोन्थानि आयफा रायजो राजानो 2018 सनाव जेला आंखौ WPT नि मन्थ्रि खालामबाय दायित्व मोनबाय अखानायनिफ्रायनो आङो WPTBC डिपार्टमेन्टनि सिङाव स्क्रिनिं कमिटि एबा स्क्रुटिनि कमिटि मोनसे थायो ST SC OBC बेखौ नायबिजिरनो थाखाय सोरबाया जुदि इलिगेल भाबै नकली जुदि OBC सार्टिफिकेट लयसे SC अथवा ST जुदि सार्टिफिकेट लयसे এই সার্টিফিকেটখন ভেরিফাই পুনৰীক্ষণ কৰিবৰ কাৰণে WPTBC ডিপাৰ্টমেণ্ট ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ অধীনত এটা স্ক্ৰুটিনি কমিটি পুনৰীক্ষণ কৰাৰ এটা কমিটি আছে 5 জনীয়া কমিটি সেই কমিটিটো মই মাতি পেলাই কথা পাতিলো ৰাইলাইবে আঙে তো হিৰাচৰণীয়া কেনেকৈ ST হয় আমি তো দাবী কৰিছো ST নহয় 2014 পৰা বিভিন্ন দল সংগঠন জাতি জনগোষ্ঠী সকলোৱে আৱাজ উঠাইছে কেলি তাৰ কাষ্ট সাৰ্টিফিকেটটো माने एतियालेके क्यों कर्तन নহয় नायबाय नायनायाव नुबाय बे कमिटियानो 2014 आव नबसरनिया हिरासरनिया ST হয় होननानै लिरनानै दोनो बै WPT नि सिंनि स्क्रुटिनि कमिटिया बेथ' अबाक आंथ' फाइलखौ नुबाय बोरै जानो हायो कमिटिखौ सोलाय सोल' खालामबाय बुंफायबाय आङो गोदान लिडार दोनबाय बहाय कमिटि अफिसारफोरखौ चलो बेखौ हियारिं हो सकस हरनांगौ बेनो बे खोन्थानानै लानांगौ नबसरनिया जे ST হয় प्रमाण करिब लागे इमान दिनर भितर फैया नाहे कनिबा माने एटेंडेंस पठाई दिए आमी ना मानु लिगेसी डाटा तो NRC एटो आमी लई आहिलु तेतिया NRC पाब्लिश हुआ नाय आमी गम पालु सचाकेतेও ST নহয় OBC হয় लिगेसी डाटा মই चंदन ब्रह्म कार लरा कार नाति कका देउतार देउता की आसिल एटुतो मइहे कोआ ना लेगेसी डाटाया जों बयबो गाव सोनाय कारण नबसरनिया हिरासरनियानि लेगेसी डाटाखौ गभर्नमेन्टआ होआखै सोरबा अफिसारा होआखै गाव सोनाय गाव होनाय लेगेसी डाटायावनो गावा OBC आ रोखा दं बहा बारग' बुंबिले बेबायदिनो आं मन्थ्रित्व थानाय समाव 2021 सिमाव बेखौ आङो खेबथाम हियारिं लादों सकस हरदों बे एटेन्ड जायाखै बे कमिटियानो फैयै दाख्लै मास मोननैनि सिगां बियो ST नङा गावखौ ST हिसाबै बियो प्रमाण होनो हायाखै होननानै बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाया बिसोर ओमफ्राय बिनिफ्राय बियो महामान्य हाइकर्टआव थांबाय बहाय बियो एपिल खालामहैबाय बिसार बिहैबाय सिंगेल बेन्चआव बियो नंगौ होननानै स्टे अर्डार होबाय
आरोबाव गभर्नमेन्टनिफ्राय मुभ खालामबाय डाबल बेन्चआव फैबाय केसा बहाय बियो जेनबाय हिरा सरनियाया एसटि नङा बे खाथां जाबाय दा दाख्लै नमिनेसन होबाय बियो एमन माने बैजात खालामनानै बे मा होखो दानिया राभा एसटि होननानै गावखौ सार्टिफिकेट होलायबाय नकलानो नकल डाबल नकल दा गतिके रिटार्निं अफिसारा दाख्लै बिनि मन'नयन पत्र एबा नमिनेसन पेपारखौ केन्सेल खालामबाय आरो हिरा सरनिया बे पृथिबियाव एसटि नंला बेखौबो बातिल खालामबाय बे मोजां जायाखै होनबा बेसेबां जिनिसा बहाय मेरपाक दंमोन दा बे खारनाव बे जोबफैबाय दा ओंखायनो खौसेथि गैयैयाव सम सम गाज्रि जिनिसफ्रा हाबनानै बे खोथाखौल' जोङो मोजाङै गोसोआव बुजिनानै ओंखायनो खौसेथि आरो बे सानखौ जोंनि माहारिनि जातिनि सानखौ पार्टी हिसाबै लायालाबानो इउपिपिएलनि केन्डिडेट जोंहा एनडिए एलायन्सनि समर्थित पार्टी सापर्ट होजानाय मदद होजानाय बिजाथि केन्डिडेट जयন্ত बसुमतारी मुख्यमंत्री डॉक्टर हिमন্ত বিশ্ব শর্মা আমার বিটিআর চিফ ট্ৰেক্টৰৰ বটামত টিপি পেলাই আমি তেওঁক পাৰ কৰাই দিব লাগে পাৰটো হৈছে পাছ হৈছে কিন্তু আমি 3 লাখতকৈ বেছি ভোটত জিকাব লাগে। গোজন্টো থ্যাংক ইউ।